Hello लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन। स' लोगोफोर, जों दिनै सावरायगोन मोनबा आयदानि सायाव। स' बेफोर जाबाय नम्बर 1 आसाम पुलिस आरो मिज'राम पुलिसनि गेजेराव जानाय दावहानि सोमोन्दै। नम्बर 2 जो बिडेनआ USA नि गोदान हादरगिरि जानायनि सोमोन्दै। नम्बर 3 भारतनि गिबि ड्राइभार नाङि ट्रेन बेखेवनायनि सोमोन्दै। आरो नम्बर 4 सृष्टि ग'स्वामीनि रेकर्डनि सोमोन्दै। आरो लास्ट नम्बर 5 भारतआव गोदान एडुकेशन पलिसि जागायनायनि सोमोन्दै। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो बेफोर मोनबा आयदानि सायाव मोजाङै गोथौयै बुजिनानै लादो। स' जों सावरायगोन आसाम पुलिस आरो मिज'राम पुलिसनि गेजेराव जानाय दावहानि सोमोन्दै। स' बे दावहाया 26 जुलाइ 2021 इं अक्ट'खालि सिमानि जेंनाखौ लानानै काछार जिल्लायाव आसाम पुलिस आरो मिज'राम पुलिसनि गेजेराव दावहाया जायो। स' बे जाथायाव खमैबो 7 आसाम पुलिसा गावथारजादोंमोन। नेक्स्ट, जो बिडेनआ USA नि गोदान हादरगिरि जानायनि सोमोन्दै। स' जो बिडेनआ आमेरिका जथाय हादरनि 46थि हादरगिरि महरै 20 जानुवारि 2021 इं अक्ट'खालि समायखिरा लायो। बिथांजों लोगोसे कमला हेरिसआ लेङाइ हादरगिरि महरै समायखिरा लायो। नेक्स्टआव जों सावरायगोन भारतनि गिबि ड्राइभार नाङि ट्रेननि सोमोन्दै। स' 28 दिसेम्बर 2020 इं अक्ट'खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गिबि ड्राइभार नाङि ट्रेन, डेट मिन्स मेट्र' ट्रेन बेखेवजेनो। बे मेट्र' ट्रेनआ मेजेन्टा लाइनजों दिल्लीनि जनकपुरी वेस्टनिफ्राय नयडानि बटानिकेल गार्डेनसिम खारजेनो। नेक्स्टआव जों सावरायगोन सृष्टि ग'स्वामीनि रेकर्ड। 24 जानुवारि 2021 इं अक्ट'आव नेशनेल गार्ल चाइल्ड डे सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै 19 बोसोर बैसोनि सृष्टि ग'स्वामीखौ उत्तराखन्डनि हादरसानि सानसेनि गिबि मन्त्रि महरै बिबान होयो। नेक्स्ट, भारतआव गोदान एडुकेशन पलिसि बाहायनाय। 2021 NCERT आ हादरनि गासै फोरोंगिरिफोरनो डिजिटेल ट्रेनिं होनायनि थाखाय NIST-THA निष्ठा 2.0 इन्टिग्रेटेड प्रग्रामखौ जागायजेनो। स' लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनबावगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। टेक केयार, बाय, थेंक्स फर वाचिं।